Ini bila madengga. Ini mau ke tang pun madengga. Ini mau diskon ini boleh. Ini mau saya ada nak betul. Ada saya. Saya mau punya macam. Boleh masuk. Hai. Boleh bagai baik. Aja boy. Ini enggak hilang. Dia sudah naik ke. Sana lama tangga sudah. Kalau lama tangga sudah. Tangga, kelas tangga sudah. Anja sih. Anja.
थावलाय बे जिबलाइखौ खाबायबा जिबलाइबो देरबो थांदों दै गावसोनाय लामा सानजा सा खोला साना सोनाबखौ आं जोब्बाय आं बैयाव थाबायबाय सानदों ओरै देरबिल थांबाय रा बुरजा लामाफ्रालाय मा ओरैसो खोला ओरैसो जिबलाइफ्रा ओरै रा देरबिल थांबाय आन्दायबाय जिबलाइया ओरैसो रा जेनेबा ओरैसो दिबलाइ मोनबाय ओरैसो जिबलाइया थिनालि मोनबाय थिनालि आन्दायखोना माखो आं आखिजोंजाय बैजोंसो जिबलाइया संबाय संख्लायजों जिबलाइ खर'सो मोनहैबाय खर' मोनो सिगां मालायबा खर' गाखोयोना लामाया ओइ लामाया देरबिल थांग्रा लामा खोनाया आयै मासि फैदा आयै बे संलायबाय लामाया मासि जौ बिसोर खेराइसालि मोनो सिनायखौ मोनलायब्रा जों बोबा बोरै हमथाखो आइ माबा सिथारना दोनदों माथो थानांगौ जाखोब्रा दुरुङालाय मामि Kamari menbayo. Kamari bangun lo. Ini hasil ada. Saya kau bangun semua. Kita upaya mana tu saya nak kena dengan dilelang dan ikan dan ikan tadi. Ikan tadi saya kurang kerja. Ayah baik sama lana kerja. Space level. Kurang lana kerja. Masih suka kena hati.
जोंना गारिया गारि जाना थाबाय नै गारि गाज्रि जाना थाबाय जोंना गाज्रिथ' जायाखै मोनामदों आरो एसे थाबायबायसो जोङो लामायानो गोजौथार नालाय हायो मानखानाय नालाय होनाय जायाखै लसासो लस नायफैबा नों आंखौ आंनि मानसिनाव फैनांगोन ना नों मानसिखौसो दोननो हायो मा जागोनलै बिदि थाबायनानैलाय आल्ला हरि बाबा मा जागोनलै बिदिजों Rindau rindau जायाखै जादोंना लागाव woi आंना माबाया जुथाया गबोगोन जुथाया आंना ओइ लेख्रे जुथा दंमोन आंनि गोजौआव जुथा गबोबा दा